जौ लोंनायनि हेंथायै माजबाद पुलिसनि गोख्रों सिग्रोमनाय। बे सिग्रोमनायाव 150 लिटारसो खुला जौखौ फोजोबस्रांनो हादों। उदालगुरि जिल्लानि माजबाद पुलिसा जौनि हेंथायै गोख्रों सिग्रोमनाय हाबाफारि लादों। पुलिसनि सिग्रोमनायाव 150 लिटारसो खुला जौखौ फोजोबस्रांनो हादों। माजबाद पुलिस थानानि बिबानगिरि नीलभ ज्योति नाथनि दैदेननायाव पुलिसनि मोनसे हानजाया सप्तायारि बाजाराव खुला जौखौ नागिरनो थाखाय बाजारनि गुबुन गुबुन हटेलफोराव सिग्रोमनाय हाबाफारि लायो। बे सिग्रोमनायाव 150 लिटारसो खुला जौ आरो बिलाथि जौनि बथलफोरखौ फोजोबस्रांनो हादों। पुलिसनि बेफोरबायदि मावनायखौ ओनसोलनि मेलेमजिबि सांग्रां सुबुंफोरा बाख्नायनाय नुनो मोन्दों।